हायाव थानाय साफ्रोमखौबो रेगुलार एभिक्शन खालामनांगौ होननानै बेयाव लिरनायानो दंखायो। दा दाया सोरनि? नङा होमबा? दाया सोरनि? दा बेयावनो दंखायो। डेटआ जाबाय 12 जुन 2023 गुवाहाटीयाव जादों बे कनफारेन्स हलाव सीएम ब्लक नं फार्स्ट फ्ल'राव जादों जनता भवन। अबा दाया सोरनि? हाग्रामानि ना प्रमद बर'नि? आरो गोबाङानो बुङो वान साइडेड इउटुबार होननानै। दा मोनसे खोथाखौ आं नोंथांमोननो क्लियार खालामना होनो सानदों। आङो सोरबा फारसेनि जानानै खोथाखौ बुंनो सानाखै, नाथाय आङो जेराव सैथो दङ, जेरावहाय रायजो राजाफोरनि फोथायनाय दङ, नैबे खोथाखौसो लानानै दिनै माखासे टपिक कन्टेन्टफोरखौ लानानै फैदों। जि बर्तमान सोलिगासिनो दङ, दानि जि थासारि बा जों जि नुनाय बा रायजो राजाफ्रा जिखौ लुबैदों नैबेखौसो आङो फोरमायदों। आरो बेवहाय आंहा लाजिनो गोनां एख' गैया। सोलायनाय फैगोन होननानै जों बयबो आसा खालामदोंमोन, नाथाय जोङो गोबाव सम होबाय। आराम्भनिफ्राय लानानै सरकार खुंजासिम 4 बोसोर दिनै जोबनोसै। एन्ड जों दिनै नुबाय बिथांनि सोमावसारनायखौ जोङो रावबो इगनर खालामाखै। बिथाङा जिबायदि सोमावसारदोंमोन, बयहाबो मोनसे फोथायनाय फैबायमोन, नाथाय हरखाबै नैबे फोथायनाया फोथायखेबस' महरै दिनै नुजाथिदों। आरो बिनि थाखायनो दिनै बिथाङा मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों सरकार दिनै दानो हादोंब्लाबो हायै बायदि मोनसे नुथाय। आरो लोगोसेनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बुंनांगोन जों बेखौ। खनले रायखांबाय थानोबो जोबोद खस्थ' नाङो। बेनिखायनो बेफोर खोथाफोरखौहाय रायखांफिनबाय थानानै आं कनफिउसन क्रियेट खालामनो नाजायाखै। नोंथांमोना अलरेडि मोनथिबाय बिथांनि आफादगिरि माहारियारि आफादनि जानायनिफ्राय समनिफ्राय लानानै दिनैसिम बिथांनि बिटिआर चिफ जानायनि समहालागै बिथाङा मा खालामबोखो दिनैसिम आरो मा खोथा बुंबोआमोन। जेन हक बिक्रमदाइमारी आदा बिथाङा नैबे थांनाय माखासे जाथायफोरखौहाय फिन खनसे सोराङाव लाबोफिननो नाजादों, जाहाथे सोरबा बायदिया बावलांबाय जानो हागौ आरो मानि जाहोनाव बेफोरो जानाय बेफोरखौ बिथाङा फोरमायलांदों। स' नोंथांमोना नैबे क्लिप्सखौ ससे दिन्थिनो होननानै आखायाव लादों। सोर बे न'फोरखौ इभिक्शन खालामखो? जोंनि बर' फिसाफोरखौ आलाय आथानि न'फोरखौ सेख्लाबजोबखो, मन्दिर गिर्जाफोरखौ सोर हुख्रेमजोबखो? बिनि प्रुफखौ आं होनो नागिरदों। सरकारि हायाव थानाय साफ्रोमखौबो रेगुलार एभिक्शन खालामनांगौ होननानै बेयाव लिरनायानो दंखायो। दा दाया सोरनि? नङा होमबा? दाया सोरनि? बेयावनो प्रमद बर' बिथाङानो लिरनानै लाना फैखाबाय जे एभिक्शन खालामनांगौ। सरकारि हायाव थानाय रायजो राजा बर'आनो जा, सिनसियानो जा, बांलानो जा, गासैखौबो बे लेखायावनो दंखायो। बे लेखाखौ आं बे रायजोफोरनो होलांगोन, बेयाव थानाय रायजोफोरनो होलांगोन। दा बेयावनो दंखायो। डेटआ जाबाय 12 जुन 2023 गुवाहाटीयाव जादों बे कनफारेन्स हलाव सीएम ब्लक नं फार्स्ट फ्ल'राव जादों जनता भवन। अबा दाया सोरनि? हाग्रामानि ना प्रमद बर'नि? प्रमद बर'आसो गभर्नमेन्ट, प्रमद बर'आसो बे लेखाखौ लाना फैदों, लिरनानै लाबोखादों। स' नोंथांमोना नुबाय एसेब्लाबो बिथाङा मा बुंनो नाजादों आरो फोरमानजोंहाय बिथाङा लेखा बिलाइ गांसे लानानै बिथाङा उइथ प्रुफ माने नैबे खोथाफोरखौहाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय मोनसे क्लियार मेसेज होदों आरो फोरमायथिनानै होदों जे अफिसियेल नटिफिकेसन फैदोंमोन, अफिसियेल अर्डार फैदोंमोन, जिहेतु एभिक्शना नैबे सरकारि बिथोन थिननायलाय बिथांमोना नैबे खामानिखौहाय मावदोंमोन। नाथाय थांनाय समफोरावहाय जोङो नुदोंमोन जे माखासे दैदेनगिरि बिथांमोनाहाय गोबां गुलाय गुजाय मोनसे खोथा बाथ्रा बुंदोंमोन। जे बिथांमोना बुंदों बिथांमोनखौहाय फज'ग्रा बिपिएफ हान्जानि बिथांमोना सापर्टार रायजो राजा होननानै बिथांमोना नेवसिनो नाजादोंमोन बा खोथाफोरखौहाय खेंस्लाय बुंनानै बिथांमोनखौ आनज्रायना दोननो नागिरनाय बायदि नुनो मोन्दोंमोन। नाथाय जोङो डेम'क्रेसि हादोराव थानानै जोङो जाथि मोनसे हिसाबै जोङो दिनै बिटिसि बिटिआर नैबेफोरखौ दिनै मोनबोनायनि उनाव दिनै जोंनिनो दैदेनगिरि बिथांमोनाहाय जोंखौ राननानै गुलाय गुजाय मोनसे थासारि जोंनि गेजेरावहाय लाबोनो नाजाबाय थायो। बेलाफारसेथिं बिथांमोना खौसे जानांगौ होननायनि बाथ्राबो बुङो आरो लोगोसेनो खौसेथिखौ जोंनि खौसेथि जिथु दङ बेखौहाय बोखावनो नाजानायखौबो नुनो मोन्दों। राजनितिक मुलाम्फानि थाखाय बिथांमोना गाव गावनि केरियारनि थाखाय गाव गावनि
पार्टी दोलोनि थाखाय बायदिसिना खोथा बिदिनो गोबां समफोरावहाय बिथांमोना बिदि बुंबोबाय थादों आरो नैबे जोंनि गेजेरावहाय मोनसे बिराद गाज्रि थासारि लाबोदों स' बेनो जियानो हक आरो नैबेनि बागै नोंथांमोना आङो मोजां क्लिप्सखौहाय जोबथारनायाव दिन्थिबावनो नाजागोन दा नोंथांमोननि कमेन्ट्स माखासे दङ नैबेखौहाय आङो फरायथिनानै होग्रोनानै आखायाव लादों एनडिए माथो एनडिए जाखो इउपिपिएल हिसाबै साहस गैला नामा जों सोलोंगोन बिमा रावनि फारसे स' नोंथांमोननि गोबां कमेन्ट्स फैदों थांनाय मोननैसो भिडिअआवहाय नैबेनिनो माखासे कमेन्ट्सफोरखौहाय आं दिनै फरायना होगोन इउजार JW बिथाङा लिरना हरदों नो बड'लेण्ड नो रेस्ट लिरना हरदों नो बड'लेण्ड नो रेस्टआथ' जाफिनगोन ना जाफिनला जिहेतु जोंहा मानगोनां माहारियारि आफादनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा बिसायख'थिनि सिगां MP इलेक्शननि सिगां मा बुंनायमोन थारैनो बयबो मिन्थिगौ जानांगौ बा बावलांबायबो आं फिन खनसे बुंफिननो नागिरदों बिथाङा बुंदोंमोन आखरे जुदि बिटिआरनि दफाफोरा मावफुंजायाब्ला जोङो बिसायख'थिनि सिगां मावफुंजायाब्ला जोङो सोमावसारफिनगोन होननानै बिथाङा हुमखि होदोंमोन नाथाय दिनै बिथाङा मोनसे ससियेल मिडियानि थ्रुयै मोनसे हिर'इक बा हिर'इजमखौ दिन्थिनाय मोनसे जकार टाइपनि मोनसे स्टेटमेन्टफोर होलाबायनायखौ जोङो नुनो मोन्दों नाथाय मोगथां महर बियो माब्ला लागोन जों बेखौसो नेनानै दङ सारनिसिम आरो बेनि उनाव दंबावो माखासे थुलुंगाफुरि बिथाङा लिरना हरदों जाम्बा जयन्त सरकारि अफिसाव हाबना मानसि बुग्रा नोंनो सोर भट होगोन नों बायदि मोख्रा मानसिफ्रासो भट होगोन मानसिखौ दुस्थ अहंखारि नुखायो दा नै बिदि लिरदों बिथाङा नै क्लियार जायाखै जानांगौ आङो स्क्रिनशट होनानै दोनगोन धर्मेश्वर बर' बिथाङा लिरना हरदों गामिनि बिमा बिफाफोरखौ सरकारि फरायसालियाव फोरोंनो थिनदों नाथाय नेताफोरा गावसोरनि फिसाफोरखौ सरकारि फरायसालियाव मुं थिसना बेबो सैथो दिनै जोङो नुदों जाय बिथांमोना नैबे बिथोनखौ होदों जे सरकारि फरायसालिफोरखौहाय फोथांनानै लाखिनांगौ जेनाखि बर' बिजोंजों सोलिनाय सरकारि स्कुल नैबे दिनै थैलांनो हमदों बेबो सैथो आरो बेलाफारसे नोजोर होयोब्ला दिनै बिथांमोनाबो माखासे बर' बिजोंनिनो प्राइभेट स्कुलफोरावहाय गोबां मावनानै दङ बा बिथांमोनानो सालायगिरि हिसाबै दङ आरो बिथांमोनानो रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै गावसोरनि प्राइभेट स्कुलावहाय मुंखौ थिसनहोयो अब्ला नैबेबायदि सिटुएसनावहाय बबे मोजां बबे गाज्रि बेखौ बोरैहाय सायख'गोन जिहेतु बिथांमोना न'खरफोरावहाय अबस्था एसे गाज्रिब्लाबो दिनैनि समाव प्राइभेट स्कुलावनो होनो नाजायो मानोना बयबो मोजांखौ लुबैयो स' जोङो दिनै फार्स्ट एन्ड फरमस्ट जोङो मा मावनांगोन होनना बुङोब्ला सरकारि बर' बिजोंजों जितु सोलिनाय नैबे फरायसालिफोरखौहाय फोसाबनो नाजानांगोन आरो बर' बिजोंनि जितु प्राइभेट इनस्टिटिउटफोर नैबेबो गोबां इम्पेक्ट लाबोदों नैबे सरकारि बर' बिजोंनि जितु फरायसालिफोर बन्द' जाहां जानाय बेफोरबो मोनसे इफेक्ट लाबोदों जायनि जाहोनाव दिनैनि समावहाय बेफोरबायदि थासारिया जोंनि गेजेराव नुजाथिदों दावराव नार्जारिया आं बिथाङा लिरदों लाभ इउ थेंक इउ फर गुड निउस होनना बुंदों थेंक इउ आयं नोंथांनि गोबां नोंथांनि फारसे मोजां निउसखौ आरो लुबैदों आयंआ आसा खालामदों थाबैनो खौरां फोसावगोन बायदिसिनानि बागै इउजार MP8EB2HHY बिथाङा लिरना हरदों जयन्त बसुमतारिया इउपिपिएल नङाब्ला बियो BJPनिसो जासिगोन बायदि मोन्दों होनना लिरना हरदों जिहेतु बिथांमोना NDA BJP GSP बायदि मुं लाबाय थायो नाथाय इउपिपिएलखौहाय थोंजोङै दिनै लानायखौ नुवाखै आरो बिथांमोना सिंगल पार्टि हिसाबै इउपिपिएल मुङै जुदि गेलेमारनायमोनब्ला क'क्राझार बियाबाव देरहागौना देरहायामोन बेखौ नोंथांमोना कमेन्ट्स खालामना फोरमायहरदो HKMSENSEI गुड इउटुबार ब्र थेंक इउ नाइक बसुमतारी लिरना हरदों राइट आदा होननानै इउजार ZL9MU बिथाङा लिरना हरदों सार आंनि गथ'आ गभर्नमेन्ट स्कुलावनो थाखोनै मोनबाय नाथाय आंबो प्राइभेट स्कुलाव हरनोसै मानोना गभर्नमेन्ट स्कुलाव सासेल' मास्टार आरो सासेल' मास्टारा 15टा साबजेक्ट फोरोंनो हाया स' नैबे जोबोद मोजां बिथाङा जि मेसेज हरदों दिनैनि समाव बेबायदिनो सिटुएसन जागासिनो दङ स' जोङो स्कुलखौ फोसाबनोब्ला जोङो बेनि साराउन्डिंफोरखौबो नायनांगोन बेनि सिस्टेमफोरखौ नायनांगोन बिथाङा होनो लुबैदोंमोन नाथाय गभर्नमेन्ट स्कुलावनो थाखोनै मोनबायनो नाथाय बिथाङा दा प्राइभेट स्कुलाव हरसिगोन नोंथाङा दा नोंथांनि बे चइससै आंहा बेयाव बुंनो गोनां गैया गथ' गथायनि खेथ्रआवहाय नोंथाङा जेराव मोजां नुदों बेयावनो नोंथाङा मुंखौ थिसननानै हो राइट टु एडुकेसननि थ्रुयै नोंहा मोन्थाय दङ गोसो मथे हिसाबै मालायजों दैदेनजाग्रा इउजार
OSRF बिथांलिनो हरदों इनिफ्राय इउजार P02NC बिथांलिनो हरदों नों बुंब्लानो जागोन नामा नोंलाय हारिनि थाखाय बेसेबां गावखौनो बावसोम बोखो थ' बिथाङा आंखौ बुंदों जानांगौ फंबाय बा ब्रादार हारिनि थाखाय बावसोमनो थाखाय आङो नोंथांनो फोरमान होनो गोनां दङ होननानै सानाखै जेब्लानो हांख्रायगोन अब्लानो जोङो बारसोमगोन बे दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखिनिखौ आङो बुंनानै दोनखाबाय मेङैनो जादों आं गोरोन्थि मोनाखै जनक बसुमतारी बिथांनिनो हरदों आं बारा फरायनो स्पष्ट रोङासै बेखौ मेङैनो जादों गोरोन्थि जाबाय निमाहाब्लानो जाबाय बिरदाव बसुमतारी इउ आर राइट फ्रेन्ड लिरना हरदों थेंक इउ एकन दैमारि बिथाङा लिरना हरदों वान साइड एकन दैमारि बिथाङा लिरना हरदों वान साइड जानो नाङाब्रा गासैनिबो जानानै निउस लाबोनांगौ भिउवार्स मोना बिदिबा आरो गावखौनो सिनायथि होनानै लानाय जायो आरो पलिटिकेल दिनै गाबोन गैया गावनि मान सन्मानखौसो गैया खालामनाय जायो स' आं अलरेडि फार्स्टआवनो बुंबाय थिगानो दङ वान साइडआ माखौ बुङो दा नोंथाङा फोरमायहरदो आं दिनै BPFखौ बाख्नायदोंब्ला दिनै माबा मोनसे जाहोन दङ गाबोन आं UPPखौ बाख्नायनो गोनां जागोन बेयावबो माबा मोनसे जाहोन थागोन नाथाय बिदि नङा जे वान साइडेडल' दिनै आं मोननैखौबो बेबो मोजां होननानै बुंनो हानाय नङा चयस खालामनांगोन बबे मोजां बबे गाज्रिखौ बिजिरनो नांगोन आरो मोननैखौबो आङो बेलेन्स खालामनो नाजायोब्ला बे जोंनि गोरोन्थि जागोन गाज्रिखौ गाज्रियानो बुंनांगोन मोजांखौ मोजाङानो बुंनांगोन स' आसा खालामदों फंबाय एकन दैमारि बा ब्रादार नोंथाङा बुजिबाय जानांगौ नोंथाङा चयसा गोनो गोथो जानाङा बिसायख'थिया खाथि सफैगासिनोसै स' बबे मोजां बबे गाज्रि सायख'ना लानाया दा समसै आरो आसा खालामदों नोंथाङा सैथो खोथाखौ बुजिगोन इनफिनिक्स ब्रह्म आइ लाभ इउ ब्र' लिरना हरदों थेंक इउ जन्तु पाटेल बिथां लिरदों HelloSb ब्लग भाई मा रादाब जाखो बेलाय रादाब फरायनाया बिदिसो जायो नामा वान साइड निउस होनो हामा बिथाङाबो सेम स' बेनि एन्सारखौहाय आं अलरेडि हरबाय रुगुं बसुमतारी UPPLआ गैला BJPसो जाबाय लिरना हरदों बिथराय बर' NDAखौ मिथिया नामानो मिथिगौ मानो मिथिया जानो अके स' बिनय बरगयारि बिथाङा लिरदों जाम्बा जयन्त MP केन्डिडेटनि थाखाय देरहागोन जेबो फोथायनाय गैया UPPL पार्टी हिसाबै दहाय लायाबा NDA गभर्नमेन्ट BJP पार्टीया आसामाव बारहुंखाजों सिमब्रे जाखानाय हिमन्त हाथाव आसाम बासाव अब्लाथ' प्रमद बर' हाथाव BTC निफ्राय रोखा जाखाबाय स' खानि आन्दलनबो जागासिनो दङ आरो गोबां बेबायदिनो हानजा दिनै आसामाव मोनसे नारा बा मोनसे स्ल'गान हिसाबै आसाम हेमन्त हाथाव आसाम बासाव होनाय मोनसे नारा सोलिगासिनो दङ नोंथांमोना स्टेट निउसफोरखौ नायोब्ला नुनो मोनगोन इउजार P02NC बिथांनि हरदों नोंनि निउसआ BPFनि ल'सो नामा जाम्बा बिक्रमा सोर बेलाय बेनि बुंनायानो जाथारनांगौ नामा बुरबक कलेजाव मावग्रा टिचारफ्रानो एपइन्टमेन्ट मोनबाय बिथांमोननियानो सोंहैनांगौ बिथांमोनाव सोंहैनांगौ अके इउजार P02 नोंथां स्कुला जुदि बा कलेजा जुदि प्रभिन्सियेलाइज जायाखैबा बेनि फोरोंगिरिफोरा बोरैहाय प्रभिन्सियेलाइज बोरैहाय रेगुलाराइज जानो स्कुला रेगुलाराइज जाबायसो बिथांमोना एपइन्टमेन्टखौ मोनगोन स' बिनि RTI बिथांनाव फोरमान दङ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय फाथायहरनाय जे एमेन्डमेन्ट बिलानो गैयाबा दिनै बिथांमोननि कलेज बा स्कुला बोरैहाय प्रभिन्सियेलाइज जालायखो स' नोंथाङासो थांनानै सोंहैदो ब्रादार आरो मोजाङै स्टाडि खालामफिनदो अब्लाना नोंथांनि फिननायखौ आं निस्सय होगोन एन्ड दंबावो जोबथारनायावहाय इउजार LG6 बिथाङा लिरना हरदों जोलैनि हांगार इउटुबार हाग्रामानि खि मोनजाग्रा UPPL जिन्दाबाद प्रमद बर' जिन्दाबाद फेरेंगा जिन्दाबाद गबिन्द जिन्दाबाद राकेश ब्रह्म जिन्दाबाद सोबाव आयु मुंखौथ' एसे फोरमायहरोब्ला आङो फरायथिनानै होबायानो नोंथांनि मेसेजखौहाय दा सोर जालायखो बे इउजाराब्ला दा जियानो हक हाग्रामानि खिखौथ' आं मोनजायाखै आरो BPF पार्टीजोंबो खुनु बेबायदि जोंहा पार्टी लेभेलाव बा मायावबा जों बिदि बिबानबो लायाखै बा जों बिदि डाइरेक्टलि बिदि थाङाबो एज अ सिटिजेन आं जेब्लायबो फोरमायदों जे बिथांमोना अपोजिसन हिसाबै गोबां मोनसे रल लाबोदों जिहेतु जोंनि BTC हालामावहाय जोङो मोनसे समाव रुलिंखौल' दसे होबा जानाय नङा
बेवहाय अपोजिशन हिसाबै गैयामोन दिनैनि समावहाय रुलिंआव थानानै बिथांमोना अपोजिशनाव फैदों आरो बिनि रलखौहाय मोजाङै लादों बिथांमोन जायनि जाहोनाव दिनै UPPL सरकारना खिथुआव अर नांनाय बायदि जादों बिनिखायनो किसुमान खामानिखौ मावा होनना सानब्लाबो दिनै बिथांमोना बाध्यता मावनो गोनांबो जादों आरो बेनि फिथाइखौ रायजो राजा नोंथांमोनानो मोनगोन बा जोंबो बेबायदिनो बायदिसिना खोथाफोरखौ एरखुदावनानै होबाय थायोब्लासो नोंथांमोना बेबायदि कमेन्ट्सखौ हरो आरो जोंबो फरायथिनानै होगोन आरो रायजो राजाफोराबो मोनथिनो मोनो स' मोजां आङो नेगेटिभ प्लास पजिटिभ मोन्नैबो मेसेजखौ आङो दिनै फरायबाय आरो फरायखायो स' बयबो कमेन्ट्स खालामनांगौ एन्ड नोंथांमोननि कमेन्ट्स खालामनायजों थुलुंगानाय मोनसे फैयो एन्ड जोबोद मोजां मोनो अके स' नैबेनो लास्टमोन बेनिफ्राय जोबथारनायाव दैमारि बिथाङा आरो फिन खनसे मेसेज हरबावदों बेखौबो आं फरायथिनानै होनोसै वान साइडेड इउटिउबारसो नोंबो सोंखारिलायनायानो बर'नि मोनसे आखु जानानै थासिगोन नामा स' दिनैनि समाव जोङो जानायखौ जानाय जायैखौ जायो फोरमायथिनानै होनायाबो जोबोद गोनां बिदि नङा जे जोंनि हारिनि गेजेरावल' सोंखारिलायनाय दिनै जोङो सोरबा सरकारनि फारसे सोंखारिनायावहाय जोंहा खुनु खहा जाया दिनै जोङो गुबुन हारिफोरनिखौबो नायोब्ला बा जोङो बायदिसिना नेसनेल निउसफोरखौ नोंथांमोना नायोब्ला नुगोन कमेन्ट्सफोरावहाय दिनै रुलिं हिसाबै जाय दङ बिथांमोनानो सब समाय माने थिग लामाजोंनो हान्थिबाय थादों बेबो नङा बिथांमोनाबो गोरोन्थि मावलाङो आरो बै गोरोन्थिफोरखौ जों रायजो राजाफोरासो बोरैहाय थिग खालामनांगौ बे जोंनि आखायावसो स' बिदिब्ला भिडिअनि गेजेरावहाय माबाफोर गोरोन्थि जालांबायबा आसा खालामदों नोंथांमोना निमाहा होगोन होननानै गोबाव समनि उनावहाय दिनै नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौहाय फरायनो सम मोन्दों आरो लोगोसेनो जोबथारनायावहाय बिक्रमदाइमारि आदाया मा बुंबावदोंमोन स' नैबेखौबो आं नोंथांमोननो होना दोनगोन आसा खालामदों नोंथांमोना बेखौ नायजोबलाङोबा खोथाफोरखौ बुजिनो मोनगोन आरो लोगोसेनो प्लिज कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो जोबोद इन्टारेस्टिं टपिक आं गाबोन लानानै फैगोन दिनै सम गैथ'ला स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय